लोगोफोर मालाय लाबावबायानो बिथाङा जोंसो जानो नायाखै बिथाङा लाबावबाय मालाय आरो नै सासेयाबो लाबावनो नायदो जा जा नोंसोरखौ जानो लिंबोखादों आं जा जा क्या आपका दांत खिरी खिरी होता है क्या नहीं ये मैं बहुत अच्छे से खाती हूँ मेरा मुकबांग सबसे ज्यादा अच्छा होता है देखो सबसे ज्यादा अच्छा खा रहा है ये हेलो गाइस अभी हम आम तोड़ने आया है आम खाने आया है देखो इसको खाऊंगी हम दानिया मा होनो होनदो मा होनो होनदो नों मिथिना नोंनि इउटुब चेनेलखौलाय मानो होनदो नोंनिया मा नाम सुबुंमोनबो नामा सुबुंमोन दोङोमोन दिम्पुलबो दोंमोन दे रांखिनि जायखिया सुबुं दोङो खोनादो दे इउटुबाव सुबुं मिथिखागोन ना सुबुं होननाया आंनि बेस्ट फ्रेन्ड आरोना ओमफ्राय ललिपप जादोंमोन दानि मानि खुसियाव मेट्रिक पास जानायनि महिन्दा दैया होदोंमोन आरोना ललिपप मोनसे मिसाबाय मा सखै जानो होननानै ओमफ्राय जों ललिपपखौ जानो होखायो नामनिखौ महिन्दा दानि मा बिनानाव ना बिफं ना बिब' बेखौ माने गामिनि ना गामिनिसो नङा जेनेबा लोगो सिनायो सोरो सुबुं होनदां महिन्दा सोरैबारिनिसो सुबुंमोन नालाय बिजाबानि इलाय सोरो इयो माबायो मालायनि बाथ्रा रायलायनो माराय खसै माहायो सोरनि मोनबा बथला गारनानै गालांबाय मैंगो खाने के लिए आ रहा है होनलाय जाग्राफोरानो खिथु खिथु फायफाजोबखादो इनो हायस जायो इयो नाय मानो ओइनो थाइजौआ नै दानदोलाय था मेगन हाबजागोन नाय दं नाङा जाग्राफोरा इमान बुरजा भगबान टमिया सेस गिदिर गिदिरखौ खा वो देखो इतने बड़ा बड़ा इसको तोड़ो बड़ा बड़ा को तोड़ो अबे अबे गोमोन माबा गोमोन लायनो अबे अबे गारला जोब्बाय संसोलाय कौन कौन अभी तोड़ा है इसलिए बोला था मैंने हम तोड़ लिया है हम इसको सलाद खाने वाला है क्या सोमलाय जले मालाय दामलायबो गामलाया क्या सोमलाय ए थायो माने क्या सोमबाय दस गामलाया ओरै थाव बेसे बुरजा जाखोनायलाय मालिक गायसो मिथिगौ बेसे हारनांगौ दे माबार खन मा मालायसानि बाथरुमा बेसेबा गोदोर आरामथार जादो हे नोंसानि दाउला दाउ एफा गोदोर जानांगोन लैखो जानो फैगोन र' मासे गोदोर खानाय जि गिदिर दाउला खासि Oh my god ये भी दाउला खासि है क्या फाख्रा सिख्रा दाउला खासि बापरे मा बापरे जोंखौ जाहोगोन ना जाहोआ ओमफ्राय बाथ्राखौ बुंलाय मानो जाहोगायलाय जाहोनांगोन बाल जागोन ना जाया नोंसोर जानो गोसो दंना गैया दाउला दाउ खासि मोनजाफेरथाराखै जों जाफैगोन जों जागोन दाउला दाउसो नागिरखादों मानोथो जागोन नै जिल्ला त मैं नाव हा बिसे खाने जा रही है ले वाले हेननोंनो माइखौ नागासिनो जि भिडिअ बानायबाय थाबाल मा जागोन खुलाबायगोन दाना मानो नांलाय इउटुब चेनेलाव गावसो मालिका नै आदिया हाबैदो ला गोमोन अ माबे बे आं गोमोन होननाया ना मा न'खरनि थाइजौ नै आदिया थाइजौखौनो हानो रोङाखै माबा गथ' गोरलै बायदि सादो आरोना ओमफ्राय आंखौसो रायबाय थादों केमेरामेनखौ ओइ हिन्दी मेना ना रायलाय मा रायलायनांगोन नों लाजि आरो सना लोगोफोरनो थाइजौ लिंनायखौ माबा हिन्दी बानायनो रोङानो मोदोम सुदो थाइजौ ना सस माबासिगोन आं बुखिदोब्रा मा बुखिदो बुखिदोब्रा ये क्या है इसको हिंदी में क्या बोलते हैं थाइजौ बोलते हैं थाइजौ को इंग्लिश में क्या बोलते हैं बट थाइजौ ले थाइजौ आसार को इंग्लिश क्या बोलते हैं ना वो आसार ना मतलब अरे आसार ए लालांगा खबर ये ये कौन बोल गए
नै लोगोफोर थाइजौ लेमगासिनो भिडिअ बानायग्रायानो बखिनो रोंथारा आं बगिनो रोङालै दानि बांगानाव दुखु खिसोदोंमोन बे दाबा आरो नै नुनाय जायाखै आंहा जि खोन्थिगासिनो जायखि थांदो केमेरायानो बाला दे खोन्थिफिनदो ये थाइजौ है ये देखो नै ये थाइजौआ क्या है मैंगो है ये मैंगो आम है बड़ी मैंगो इसको हम क्या करने वाला है काटने वाला है काट के इसको क्या करोगी दे नों खोन्था अच्छा हाफ वाला है इसके मुंह में डाल देंगे अरे स्टाबाय कर बहुत बड़ा होता है नै लोगोफोर थाइजौ लेमगासिनो हिन्जाव खाथियाव लाग जाहायानो नंगौना बस थिया तुदि थिया डाइरेक्ट भाइरेल जाखासिगोन नोङो दा मा जानाय नङाबा नोङो दा बखि जासिगोन दे थोरै जादोंमोन आरोना माबा जों मैया मिथिङाव थांनायाव बेलेगाव थांनायाव बरफ दखाननि फैदोंमोन बरफ दखाननि फैनायाव जों बरफ जादोंमोन बरफ जानायाव ओमफ्राय बरफखौ दान्था गोनांना बिनो रोङाखै थिया तुदि होनना बिदो ए इदिसो जादोंमोन ससे लांबाय करबिना आमाक ससे लांबाय करबिना दादा ए इदिसो जानानै नाय गोदै नङा नङा केमेरामेना दुनियानि रायखौसो अ गोखै रायखौखा आंबो जाना नायसै होमबालाय गोदै नै लोगोफोर गोदैसो दस गोदै आसार जायो जानानै न इसुखानि नों नाङामोन सिरसिरथा रायख'द्राय नोंसोरो गोदै खानो जायोना खुगा गोदोरा दे जादों नै गाइस मोननिबो जायो नै खुगा खावलाय गोदोरा दानिया नोंबो जादो आंबो जाना नायनांगौ अ जादो नै गाइस मोन थाइजौ ये देखो ये मैंगो है मैं इसको खाने वाला है कैसा है देखते हो खा के इतना मीठा है ओरै कामले आरो हां माय गॉड अलप गखे है नामा अलप खट्टी है थोड़ा सा मीठे है और थोड़ा सा गबब है हम यहाँ पर क्या क्या डालने वाले हैं गावला थांलाय लागाले थोड़ा सा नमक थोड़ा सा चीनी थोड़ा सा मिर्ची थोड़ा सा जीरा जालूक थोड़ा सा जाब्राम और थोड़ा सा सामब्राम गुफुर ये सब डाल के खाऊंगी हम इसका छिलका बहुत दाउथा है दाउखौबो गिबले खादो हिंदी में रज्जा को क्या बोलते हैं इतना नहीं पता आपको नहीं पता मुझे रज्जा बोलते हैं अब पता चल गया देखो गाइस यहाँ पर अत्था भी होता है अत्था को मानो अत्था को ये देखो पानी इधर जा रहा है कितना गंदी लड़की है ये नै ये माबा थाइजौ सोरखिदो जोंहा बाजै उन्दैया ओमफ्राय जानो जाबाय आदै आरोना आदै उन्दै बाजैजों बाजैदो थायो लासिंनो ओजां आदै जायोना गाइस ये देखो दूध हाबिनाकि बाजै लिंजानो लुगैसै गथ'आ आं दादासो होनखायो लारु दादाखो मानसिफोरा मानो गायत्रिया संस्कारी नोंगोना नोङा आं बयनिख्रुइबो संस्कारी जों गामियाव नोंसोर आंजों हाया आंखौनो मिथिनांगौ गासैबो नोङो सिगां मोजां गथ'मोन जितिया फार्स्ट इयार मोनदों ओमफ्राय मोजां गथ' नङा नोङो मिथिबाय मानि थाखाय खोन्थाना होदो इनसार बानिनिया पुलिसरा मोनोना मोनाखै लोगोफोर जानो मोनाखै खिथारासो थानांगौ नोङो औ आगै खान्थाल फांसे दाइबो खिदोब्रा गाइस दे नों कुइसनखौ सोंना What is your name? Umuk tumuk sorry Gary. कितना हागरा है नहीं जाबरे ये देखो गाइस इतना जंगल में हमको भेजा है ये
दा बिथाङा बेखौ दानस'सिगोन मन' सलायलाङाखै मैं तो बहुत हाइट थी ना दिंग्ल'लायनानै दानस'सिगोन दा दानस'बाय दा बेयावनो जाहैसिगोन जोङो ये है केले का पत्ता यहाँ पर हम थाइजौको खाने वाला है मैंगो चटनी खाने वाला है यहाँ पर हम छपा छपा कर खाने वाला है देखो तो इतना जंगल में भेजा है हमको खाना सर नहीं कमाने ले क्या हाँ खाना सर नहीं कमाने ले मा देखो कौन गाइस, मारेगा कितना सुंदर है ये इसको हम काट दिया नंगा खाना माने माखौ मानो होनदों तुम्हें इसको धोएगा कि नहीं ठोक के ले आते हैं धोना पड़ेगा टोंकल में जाएगा तो अच्छा होगा इसको सोते सोते करके काटना पड़ेगा हमारे बीजू अब हम इसे मुकबंग की तरह खाने वाला है हमारा ये है हम इसको मैंगो को मुकबंग करके खाने वाला है सब लोग मिलके पहले आ रही जा दाव ना जाकर तुम लोग मानसिफोरा इखिनियानो हिंदी में बोलो तो जरा ये लो मुझे हिंदी नहीं आती मुझे भी हिंदी नहीं आते आधी बोरो आधी हिंदी आधी इंग्लिश हाँ ऐसा ही बोलना चाहिए ऐसा ही बोलना पड़ेगा नहीं तो ऊपर नथिंग हमको हिंदी भी अच्छे से नहीं जानते इंग्लिश भी नहीं जानते इंग्लिश भी ज़्यादा नहीं जानते इसलिए हमको थोड़ा थोड़ा सब कुछ मिक्स करके बोलना पड़ेगा ये तो फटा हुआ है कोई ये बात देखो गाइस नहीं फटा हुआ है ये क्या है अब इसे मिक्स कर लिया है इसमें क्या क्या दिया है मिर्ची सॉल्ट और क्या चीनी भी दिया है क्या सारा करे और नमक भी दिया है ये देखो इसको मैं हलवाई ने लाबोना खाने वाला है खाने टेस्ट करने वाला है टेस्ट करने वाला है इसमें ज्यादा मिर्ची है या ज्यादा सॉल्ट है देखना पड़ेगा नहीं nang thale kan sinangan sinangan गोखै नङामोन दस बार करते हैं बाप रे बाप बारा गोखै नङामोन दस सुन एक बार हम तो खाते रहते खाते रहते हैं थोड़ा सा चीनी देते हैं और गुड़ मिठाई भी देते हैं हम खाए ऐसे अब तुम खाएगे कि नहीं खाऊंगी तो मोबाइल मुझे दे दो ये देखो गाइस इन लोगों ने खा रहा है ये देखो ये खा रहा है देखो क्या आपका दांत खिरी खिरी होता है क्या खिरी खिरी हुआ है क्या आपकी दांत खिरी खिरी होता है कि नहीं ये तो बहुत खट्टे हैं ये तो मोबाइल में रहते हैं ये देखो मेरा कैमरा मैन मिर्ची खा रहा है ये मिर्ची खा रहा है देखो आपका दांत खिरी खिरी होता है नहीं होता मेरा तो थोड़ा सा खाने के बाद ही मेरा दांत खिरी खिरी होता है खट्टी खाने से मेरे दांत खिरी खिरी होता है तो ये देखो हम खाने वाला है इसको हाँ देखो सब लोग मुकबंग कर रहा है अभी मैं मुकबंग नहीं कर रहा है तो मैं भी करने वाला है देखो इसको मैं भी करने ही वाला है ये क्या बोल रहा है मुझे सुनना नहीं है मैं बहुत अच्छे से खाती हूँ मेरा मुकबंग सबसे ज्यादा अच्छा होता है देखो सबसे ज्यादा अच्छा खा रहा है ये भी खाते हैं लेकिन इसका दाव एजरी नाइक जैसा खाता है ये एजरी एजरी लोगोफोर जों थाइजौ जाग्रा लोगोफोरानो गारना थांबाय नै जों थिनल'सै अनलाइन खालामदोंमोन नामा ना माखौ मथि बायदियाव जोंना जागासिनो पालुखौ जाना होनसै नामा दे जाना खनसे दे जा ये फानलु जानो नागिरदों लोगोफोर पालुखौ बासिना दोनसुदां नै अमा बासिनासो दोननो नागिरदों सैतारा जाया ये ये बरफ फायदो बरफ ये देखो रास्ते से बरफ आ रहा है ज्यादा मिर्ची नहीं लगा इसमें मेरा दांत खिरी खिरी होता है इन लोगों ने तो बहुत अच्छे से खा रहा है देखो तो लोगोफोर मालाय लाबावबायानो बिथाङा जोंसो जानो नायाखै बिथाङा लाबावबाय मालाय आरो नै सासेयाबो लाबावनो नायदो जा जा नोंसोरखौ जानो लिंबोखादों आं जा जा ला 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 लाना जा रोसिखौबो लों
थाइजौ जाग्राया बिदिसो जानांगौ दा बारा गोखै जायाखै दे जानामजो ना Kerjakan. जानामजो बा गावसानि थाइजौखाय गोखै जायाखै बायदि नोङा गोखै जायाखै जानो मोजां जादों जेनेबा जानो थाइजौ गोखै नंखायाना मानसियाबो गोखै नङाना गोदैसोखा मानसियाबो साइज नङाना सोर खोन्थानाय गावखौ इदि बाख्नायना लायो होननानै निजिखौ निजि बाख्नायलायाबाथ' रावबो बाख्नायखाया दाखिजानि सोरबा होफेरदों खोमा दालाय खुमाबाय थायो बाय खोमाबायसो थादों खोमा दा जोंखौ नागासिमोन गाइसमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै आंखौ रायखोमायो नामालै मालाबा मिथिगुबाय थायो आं नोङो मालाबा ओंखाम जाबा मिथिगुबाय थायो आङो आंखौसो रायखोमाबाय थायो नामा आङो इदि जायो मालाबा मार मिथिगुबाय थायो आङो लोगोफोर सोर नोंसोरो थाइजौ जाखो आंनो कमेन्टआव खोन्थाहर जोंनिखौ नोंसोरो जानायखौ गोथाव नुवाखै ना मा गोथाव जादों गोदैसा जादों जोंनिया नाथाय आंनि हाथाया खैजोब्बाय रोसि मानि लोंनो नागिरबाय नै दाबोरसो रोसिखौ लोंसिगोन लोगोफोर इयो हारसिं बै सासेयाबो लोंगौमोन खोमा ना दे नों लोंनाङा नों दुरबल मानसिया दे बाराद्राय फिसा मानसिया लोंनाङा इखो यार बिराद गिदिर ना एकदम लोंथो मोखां दाबर बायदि जाजानो गिनानै गिलासाव लखबना लोंनो नागिरदों मालाय सासेया टेटलायसे थाइजौ रोसि लोंबाय सासेया गामलासे लोंबाय रायखुमायाखैमोन दस' मानो मिथिगौखो थैबायलैदो जखाय लोंनाय बायदि दैखौ नायनाय जखाय लोंनाय बायदि बेसोरा उन्दुजोबना थाबाय कालु कालिया लुगैदोनो थांफानो फाय थांफानोबा टाटा जों थांसै नै लोगोफोर थाइजौ जाखांना थांगासिनो आरोना जोङो फायनायाव बुरजाथारमोन नै मानसिफोरानो जों साथामल'सै बेथो सानैया थांबाय जोंखौ गारना थांग्रोबाय आरोना थाइजौ जानो फैदोंमोन लोगोफोर दायो जोङो न'आव थांगासिनो आरोना थांसै जोङो नै हाद्रि गोजा लामायानो बेसेबा दुला गोजानि टमे गैया टमे माबा अदालबारि थांदों गलबिल थांदों होनदो गलबिल थांदों नाङो मा अदालबारि नङा इयो मालाय सिगुन दं मा गोदोर साफा साफाथार